मारे गाँवर खन बहुत हकी पाइसु आरो आमार याते गाँवर दंगन माने कालभार्ट पाइसु आरो इमान बছर 17 বছর হওয়া লৈকে আমি একো পোৱা নাছিল ইয়াতে কালভাৰ্ট পাইছো বহুত হকি পাইছো আৰু ভাল পাইছো আমি প্ৰমোদ বড়ো সাৰে ধন্যবাদ জনাইছো আৰু দিছো ইয়াম रनजित बसुमतारी बिथाङा नोंथांनि नैबे गोदोसोनाय ओनसोलाव नोंथांनि हान्था मेलानि थाखाय नोंथांनि नैबे समाव दालां मोनसे बेखेवना होदों दा नोंथाङा रायजो राजा हिसाबै माबायदि मोनदों मोजाङानो बिराद सास्तिजों बाजार जानाङोना दाथ' दालां बानायबाय आराम जाबाय बबे जायगानि आं दावराय गाबनायनि बे लामाजों थांलाय फैलाय बे लाइब्रेरियावनो बाजार जायो जों लोमजानाय साजानायफोरखौ बे लामाजों लांनो थाखाय माबायदि खस्थ' मोनो बिराद खस्थ' एखमबा बायो बे दालाङाबो औवाजों बानायनाय दालां बे दालांखौ मोजाङै मोजां लुफुंजोबनो थाखाय मा खावलायगोन सरकार मा खावलायनो बे मोजां मावलांबानो जाबाय बिसोर थाबैनो जाजानो लुबैयो थाबैनो जाजानो लुबैयो दालाङा बेखेवजानाय हिसाबै नोंथाङा जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनदों माबाफोर बुंबावनो गोसो बिनि अनगा आरो गुबुनावहाय बेफोरबायदि नांगौफोर सुबिदानि थाखाय खावलायनो गोसो जायो बिनि अनगा माथो बै माबाजोंबो बानायजानो लुबैदों आरो जों दावराय गाबनायजों दालांनि गोनांथि जादों नामा औवानि दालां बिराद सास्तिना जोंना दिनै बे नोंथांमोननि ओनसोलावहाय गोदान दालां मोननो नोंथांमोना थांगासिनो दं बेनि बिसय नोंथांमोना मा फोरमायगोन दिनै जे जोंहा बे बिटिआर सरकारनिफ्राय जे जोंहा जोंनि नैबे गोदोनानै थानाय जि जायगा बे जायगायाव जे जोंहा थांलाय फैलाय फरायसाफोरनि थाखाय जोबोद उसुबिदामोन दा बे दालांखौ जोंहा सरकारा बानायनायनि थाखाय जोंनि सायाव जोबोद गोजोननाय दं बेसेसो गामिनि मानसिफोरा बे दैजों ओरैनोथ' जोंनि बे एरियायाव माने बुंनो थाङोब्ला 20नि गोजौआव दं दा ओमफ्राय जोङो प्राइमारि हिसाबै 31टा गामि दं आरो बाखि ओरैहाय साहा गैयाब्लाबो 17टा गामि दंबावो गासै गैयाब्लाबो 52सिम बिदि गामि जायो दा बेफोरनि गथ'फ्रा जोंनि खुंग्रिं हाई स्कुल एमइ स्कुल हाबनो गोनां जायो दा बहुत खस्थ' गोलैयोमोन दा बेखौ मावनानै होनायनि थाखाय जोंनि थाखाय बिराद मोजां जाबाय थांलाय फैलाय बबेनिफ्राय बबेसिम ओंखारहैयो बे लामाया दा बे लामायाथ' माने जोंनिफ्रायथ' ओरै थांनानै खुंग्रिं हाबबाय खुंग्रिंनिफ्राय जेरावबो थांनो हाबाय बे आरोखि बे दालाङा लुफुंजायोबा माबायदि सुबिदा जागोन बे दालाङा लुफुंजायोबा जोंना सेथियावनो फरायसाफोरनि थाखाय 1 नम्बराव सुबिदा जाहैबाय 2 नम्बराव थांलाय फैलाय बिजनेस सिजननि थाखायबो जोंहा सुबिदा जाहैबाय हाथाय बाजार जानायनि थाखाय गारि मटर सालायनो थाखाय सुबिदा जाबाय दा बेनिखायनो जोंनि एरियानि जे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो बे दालांखौ मोनफुंब्ला नोंथांमोना सोलिफु सरकारखौ माबायदि साबायखर बावनो सानो बे दालांखौ मोनफुंबाथ' माने जों दा जेरै दं बिनि आरो साबसिन जों सरकारखौ जोङो जोबोद मदद होबाय थागोन जेसेबांसिन सरकारा थांनानै थाबाय थागोन बा सोलिबाय थागोन एसेबांसिन जोङो बिथांमोनजोंनो बा बे सरकारजोंनो जों थाबाय थागोन नोंथांमोननि जिथु ओनसोल हिसाबै बे दालाङाथ' जाबाय बेनि अनगायैबो गुबुन माबाफोर नांगौ दा बिनि अनगायै जोंहा बे दालाङाथ' माने दालांल'सो जाहैबाय जोंहा दा नैबेनिफ्राय बे सामफुरनिफ्राय जे गोजोनस्रि बाजार बिसिम थांनाय लामाया बुहुद प्रब्लेमाव दङ दा बेवहाय माने दैज्लां बहर समाव ससेखिनि फैनानै गथ'फ्रा स्कुलाव फैयोब्ला गोग्लैनानै मानानै थांफिननो गोनां जायो दा माने जोंनो बे लामाखौ मोनोब्ला सरकारा जुदि बेखौ हरबावोब्ला जोंनि थाखाय गोजोननाय मोनगोन आरो ओरैनो नोंथांमोननि एरियायावहाय माखासे जायो बुस्थुफोरखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा सरकारखौ मा खावलायनो सानबावो सरकारनिफ्रायथ' जों खावलायनो सानो जोंहा दा बेराफारसे जोंनि थानाय जिनिखि हा बे हायाबो जोंना दासिम माने प्रसेसआव फैयाखै ओरैनो जागोननि लामायावल' दं दा बेखौ माने थाबैनो मावफुंनानै होयोब्ला जोंनि सायाव माने दानि सरकारनि बेलायाव जोबोद साबायखर थागोन जाहाथे माने मावफुंनानै होयोब्ला आरो मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट
ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसुर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।